2020 চনৰ অক্টোবৰ মাহৰ 31 তাৰিখ আজি শনিবাৰ দিনা আমাৰ কেন্দ্ৰীয় BPFৰ নিৰ্দেশ অনুসৰি আমি সাফাই অভিযানত লাগি ধৰিছোঁ। এই সাফাই অভিযানৰ দ্বাৰাই আমি স্বচ্ছ ভাৰতটো যাতে অৱলম্বন কৰিব পাৰোঁ তাৰ কাৰণে আমি আমাৰ BCDC অন্তৰ্গত যিমান স্কুল আছে সেইবোৰত আমি সাফাই কৰিবলৈ হাতত লৈছোঁ। এইখিনিকে কৈ মই আজি সাফাই অভিযান আৰম্ভ কৰোঁ। गिबियावनो दिनैनि बे साफाय अभियानाव सफैनो हानाय साफ्रोमबो जोंनि प्राइमारिनि पेरेन्टनि इउथ वमेन BSUनिफ्राय सफैनो हानाय साफ्रोमबो वार्कारखौ गिबियावनो आं साबायखर बावबाय। दिनै थांनाय 14 तारिख CWC सेन्ट्रेल वार्किं कमिटिनि एजेन्डा बायदियै गंफ्रोमबो फरायसालि 2 तारिखआव नभेम्बर 2 तारिखआव खुलिगोन। बेखौ लोब्बा लाखिनानै स्वच्छता भारतनि मिशननि जों लोब्बा लाखिनानै जोंनि माक्ताइगाव प्राइमारि BPF कमिटिनिफ्रायबो जोङो गंफ्रोमबो जोंनि सिङाव थानाय एमइ स्कुल हाई स्कुलफोरखौ दिनै जोङो साफाय अभियानजों लोगोसे सेनिटाइजिं खालामगोन। दा नैबे समाव जों माक्ताइगाव हाई स्कुलनि लांगोनायाव दङ। दा जोङो साफाय अभियान जों आरम्भ खालामबाय। दा बेखौनो बुंनानै जोंनि बे हाबाफारिखौ दिनै बेयावनो आरम्भ खालामबाय होननानै आङो फोसावबाय। गोजोनथोंसै।